मोनसे मुंदांखा निउज पर्टेल हिसाबै मिथिजानाय राइजिं बड'लेण्ड दिनै 3 बोसोर कमप्लिट जानानै 4 बोसोराव आगान होबाय आरो बिथांमोन साफ्रोमबो एडिटर आरो जिखिनि रिपर्टार्सफोर दं बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोजोन हामग्लायनाय थाबाय जाहाथे इयुनाव बिथांमोना बिथांमोननि चेनेला मोजाङै आरो जौगालांगोन बेखौ मिजिंथिदों आरो बिखेखय बर' समाजनि जानानै रायजोनि जानानै उनफोराव मोजाङै खामानि जि निउसखौ रायजोआ लुबैदों बेबायदि खामानि मावलांगोन। आं गिबियावनो राइजिं बड'लेण्ड नेटवर्किं प्राइभेट लिमिटेड कम्पानिनि चेयारमेन हिसाबै आङो गिबियावनो बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजा आरो लोगोसे आसामाव थानाय जोंनि गुबुन गुबुन रायजो राजाफोरखौ आङो गिबियावनो बड'लेण्ड हादोरनि जानानै आरो लोगोसे राइजिं बड'लेण्डनि जानानै आं बिथांमोननो गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिनाय थाबाय आरो नैथियाव आङो बेखौनो धन्यबाद होनो सानदों जोंनि क'क्राझार जिल्लानि प्रेस क्लाब बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो मानोना बिथांमोना आंनि थांनाय 2020निफ्राय लानानै दिनैसिम बिथांमोना बे 3 बोसोर जि आंनि बे राइजिं बड'लेण्ड गायसननायाव बिथांमोना आंखौ जेरैबायदि मदद आरो हेफाजाब होदोंमोन साजेसन होबोदोंमोन आं बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोनखौ अननाय आरो मोजां मोननायखौ आं जासिहरबाय आरो बे समावनो आङो बेखौनो गासैबो रायजो राजाफोरनो आं मिथिहोनो सानदों मानोना राइजिं बड'लेण्डआ थांनाय 2020आव जन्म जादोंमोन दिनैनि नैबे 2 तारिख नभेम्बराव आरो दिनै फैयै बेयो 3 बोसोर फुरा जाबाय आरो गाबोननिफ्राय 4आव हाबसिगोन गतिके बे समाव आङो गोबां जोंनि रिपर्टारफ्रा खस्थ' खालामनानै जिबायदि रायजोजों अनसायनाय मोनदों मोजां मोनजादों मानोना दिनै राइजिं बड'लेण्ड होनना बुङोब्ला दिनै बयबो मानसिफ्रा मिथिसै मानोना बेबो मोनसे जेरै जोंना मा होनो बड'लेण्ड रादाब दङ बड'लेण्ड बुब्लि दं थिग बेबायदिनो जोंना आरो मा होनो जोंनि माखासे खौरां बिजोंफोर दं दा बेबायदिनो जोंनि राइजिं बड'लेण्डआबो बिथांमोनजोंनो उन उन फैफागासिनो दं दा आं बेखौनो आसा खालायो जोङो बे राइजिं बड'लेण्डखौ दानायनि जि उद्देश्य मेनानो जाहैबाय जोंनि गोग्लैसोनानै थानाय जोंनि जायगा ओनसोलफोरखौ जाहाथे जों बोरै बे मिडियानि गेजेरजों जेरै बिथांमोना गासै रायजो राजाफोरनो बोरै जों दिन्थिनो हागोन आरो गभर्नमेन्टनि जिखिनि खामानि मावनांगौ दं आरो गभर्नमेन्टनि जिखिनि खामानिफोर मावनाय बेफोरखौबो लानानै दिन्थिफुंनो थाखाय बा जों गासै रायजो राजाफोरनो मेसेज होनो थाखाय बे मिडियानि गेजेरजों जों राइजिं बड'लेण्डखौ जोनोम होनाय जादोंमोन आरो बेहाय जोंनि माखासे जाय जोंनि फैबाय थानाय आपकामिं जि जोंनि मोनसे इयुथफोर दङ बे लाइमोनफोराबो जाहाथे जोंनि गासैबो नैबे निउसफोरखौ जाहाथे बजबनानै लानो हायो आरो बे निउसनि गेजेरजोंबो जुदि मानसिया थांनानै थानो हायो आरो जोङो खौरांगिरि जानानैबो जे जोंनि जिउ राहा लामाखौ दानानै लानो हायो बेखौ हयथ' नोंथांमोना बयबो मिथिगौ मानोना जोंनि साननाय हनायफ्रा जेब्ला कनसेप्टफ्रा जेब्ला जों क्लियार जायो अब्ला जों समाजनि मोजां खामानि मावनो हायो आरो बेबो जोंनि समाजनि मोनसे मोजां खामानि मावनायनि मोनसे थासारि आरो बे थासारिफोरखौ लानानै जों मोनसे प्लेटफर्माव थानानै जिहेथु जोंनि गांनाय उखैनाय जोंनि मोननाय मोनैखौ लानानै जोंनि गासैबो समाजाव जि गाज्रि हाबा जि मोजां हाबा जानाय बेफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनो मोनसे मिडियानि प्लेटफर्म नांगौ दा थिग बेबायदिनो बे राइजिं बड'लेण्डखौ जोङो नोंथांमोननि अननाय आरो अनसायनायनि गेजेरजों जों मोनसे बेखौ जोनोम होदोंमोन आरो बे असिलायै जोङो अराय समबो लांबाय थानो सानदों आरो आं ओंखायनो सानदों दिनै बिटिआर ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाफ्रा जेब्लायबो नैबे बड'लेण्ड राइजिंनि गेजेरजों नोंथांमोना मिन्थियै बाथ्राफोरखौ मिन्थियै खौरांफोरखौ नोंथांमोना बे जोंनि राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों नोंथांमोना मिन्थिनो मोनगोन आरो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो जों सानबाय थादों नोंथांमोननि अनसायनायखौ जोंनो नांबावगौ मानोना नोंथांमोननि बजबनानै लानाया नोंथांमोना अकल राइजिं बड'लेण्डखौल' नङा जोंनि जेसेबांखिनि बिटिआरआव बा क'क्राझाराव थानाय जोंनि बर' जिफोर जोंना निउस चेनेलफोर दङ बेखौ बजबनानै लानांगोन आं बेखौ साना अकल राइजिं बड'लेण्डखौल' बजबनानै लानांगौ मानोना दिनै बे गोथार जोनोम साननि गेजेरजों बेखौनो आं खावलायनो लुगैदों जोंनाव बड'लेण्ड बुब्लि दं माने जोंनाव बेबायदिनो बड'सा दङ जोंनियाव मा होनदों बड'लेण्ड बुब्लि दङ बेबायदिनो जोंनाव राइजिं बड'लेण्ड बेबायदिनो गुबुन गुबुन नामफोर लानानै दङ जाहाथे जों बर' हारिखौ दानायाव जोंनि बर' हारिखौ जाहाथे जोङो गेरेमसा खालामनांगौब्ला खौरां बिजोङाबो जोंनि गोबां मानसिफ्रा दिनै बर' चेनेल ओंखारनाय लोगो लोगो गावनि गोसोनि साननाय आरो गावनि गोसोनि लुबैनायफोरखौ जोङो मानसिफोरनि गेजेराव जोङो फकास खालामनो हानाय एकमात्र जोङो नैबे मिडियानि गेजेरजों दिनै जों नुनो मोनदों
मानोना मोनसे समाव जोंना जोंनि बर' मानसिफ्रा मिडिया होनना बुङोब्ला जों साइडआव थायोमोन आरो जों मिडिया मा बुस्थु जों बेखौ मिथियामोन खौरां बिजोङा मा बुस्थु बेखौ जों मिथियामोन नाथाय जों दिनै बयबो मिथिबाय दिनै जों न'आव थानानैनो क'क्राझाराव मा जादों जों दिनै माबायाव मा होनो जुनायाव जों मा जादों धेमाजियाव मा जादों लखिमपुराव मा जादों जोङो न'आव जिरायनानै जोङो मबाइलनि गेजेरजों जों नुनो मोनो आरो बे माध्यमखौ दिनै जों साफ्रोमबो आंबो सासे राइजिं बड'लेण्डनि सासे चेयारमेन हिसाबै आरो गुबुन गुबुन जोंनि चेनेलनि चेयारमेनफ्रा बेखौनो सिन्था खालामो जाहाथे जोंनि समाजनि गेजेराव जाहाथे जोंबो समाज दानायाव जाहाथे जोंबो एसे आग भाग लानानै जाहाथे जोङो रायजो राजानि थाखाय मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों कन्ट्रिबिउसन जों होलांनो हायो बे असिलाफोरखौ लानानै जोङो खौरां बिजोंखौ दानानै लानाय जादोंमोन गोसोआथ' बहुद मिजिं दं आसा दंमोन मानोना आं सानदों जोङो फैगोन 5 बोसोरसोनि उनाव जोङो बेखौ जेरै 8 टाइम्स जिथु जोंहा मोनसे अनलाइन जिथु जोंहा निउस दङ जों बेबायदि लांगोन आरो बिनि उनाव मोनसे सिमाङा गिदिर सिमाङा बेनोमोन जे जोंनि गेजेराव दासिमबो टिभि चेनेल मोनसे गैया बर'फोरनि गेजेराव दा ओंखायनो जोंबो गोसोआव सानदों नाथाय बेखौ जाहाथे इसोरनि अननायाव जाहाथे जों मोगथां महर होनो हायो फैगोन समफोराव जोङो जाहाथे बेखौ दिनै नङाब्लाबो जोङो फैगोन 20-25 बोसोरनि गेजेराव जाहाथे जोङो जोंनि गेजेराव जों राइजिं बड'लेण्डखौबो मोनसे जोङो बर' चेनेल हिसाबै जोङो माने खालामफुंनो हायो नामा बे आसाखौ लानानै जोङो अराय समबो नांथाबबाय थादों खामानि मावबाय थादों आरो बेखौ बड'लेण्ड नि गेजेराव जे बर' चेनेल हिसाबै जुदि खालामनायाव जोंनो मा मा गोनांथि दं बेफोरखौ जोङो जोंनि सिनियर जिखिनि जोंना रिपर्टार्सफोर दङ आरो जोंनि जायफोरा बिगोमाफोर दङ चेनेलनि बिथांमोनजों जोङो सावरायनायखौ जों लाबाय थादों आरो बिथांमोननिफ्राय जों साजेसन लानानै जोङो जाहाथे इसोरनि अननायाव थाबैनो मोनसे जों टिभि चेनेल जाहाथे फैबाय थानाय समाव जों खालामलांनो हायो बे असिलाखौ लानानैनो जोङो बे मिजिंखौनो लानानै जोङो जोंनि हारिमुफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि समाजाव मा जादों मा जाया बेखौ दिन्थिफुंनो थाखाय जाहाथे जोंनो गोनांथार मोनसे टिभि चेनेल माने जोंनो नांगौ दा बे हिसाबै बे राइजिं बड'लेण्डखौबो टिभि चेनेलनि रुप होनो हायो नामा बेखौ लानानै जों सिन्था खालामबाय थादों दिनैनि बे बड'लेण्ड राइजिंनि थामथि जि गायसनथाइ सान बे गायसनथाइ साननि बुब्लियाव आं राइजिं बड'लेण्डनि साफ्रोमबो मावथि फारियाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो दिनैनि बे गायसनथाइ साननि गेजेरजों आं बेखौनो लुबैगोन जे फैगौ समफ्राव जाहाथे जोंनि बर' पर्टेल चेनेलफ्राबो जाहाथे गुबुन हारिनि पर्टेल चेनेलफोर बायदि एसे स्टेन्डार्ड जायो आरो बेनिफ्राय इयुनाव जाहाथे गावनि जि इथिक्स बे इथिक्स बायदि जुदि सोलिलांनो हायो आरो रायजो राजाफोरनि जेसेबांफोर प्रब्लेम दं माखासे रिमट एरिया थायो हेल्थ इडुकेसन स्पर्ट्स कालचार बायदि बायदि गोबां जोंनि मानसिफोरा रोंगौथि गोनां दंसै बेफोरखौ जुदि फकासाव लाबोयो लोगोसे रायजो राजानि जे इसुस बेखौ फकासाव लाबोनानै इयुनाव जाहाथे मोजाङै मोजां खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय आं आरोबाव खेबसे बयनिसिमबो साबायखर आरो आशीर्बाद बावहरबाय